माने रां मायानि रेगा पेमेन्ट मायानि बागै जों दिनै इनमा फाइका पन्चायताला मारुखा कय मास जाखा रेगा पेमेन्ट 3 मास अलरेडी जले टंहा ताक सयता जों 14 दिन काम खाय माने 13 दिन पेमेन्ट दागो अब एक्टिभ हंयाखौ नेराखाय नुकजागो रांखाय अबन बागै जों दिनै इनमा फायो बो पन्चायतनि बिसिङाव नर्थ दुमसरा मनो आरडी ब्लक इनके ताकसक जरा ब्लक अथॉरिटीनि कायसासक फायनाय फैका ताकसक जरा कुनो कायसा फायाको बे नरंनाव जंजालने कंनो सामने बिसिंके नरंनाव सब तामदि प्लायरिखा जेरेस जे सेक्रेटारि संनाय जेरेस्ट तिनि अफिस को रै अंग सेक्रेटारि जेरेस्ट दंगो ब जों ताकसंत बनो अंग ताला रै तमन ब मोनसे रिप्लाय रो यखो ताकसंत सेक्रेटारि मंग तमा मिथुन देवनाथ जेरेस नि रथिन्द्र त्रिपुरा बे नरक सब खायसे पन्चायत तालारि माने या कारना हेने वासो जों तो भिडियो सारजों फायाजाक जों पन्चायत तालारो माने जों खुलुगिरो या तिनि कयतानि सिमे पन्चायत बेरेबलाय 10 तानि जिमि कयता जरा दंनाय नारा जों जे ब्लकनि बरक भिडियो सारजों फायाजाक जों तिनि न हट दं सालपुं दं जोंनि न तिनि सापुं दंनाय बबो पारानि पेमेन्ट मानया कुकिलमनि पारा बरके सावो जे फान करे फान करे अबनि बागै रां हाबिया पं टाटा पं हिनि सागै जों आइ थकायतनो ताब 3 मास अलरेडी जले दंहा काम खायमानि मनिका त्रिपुरा